दिनै जों उदालगुरि बे उदालगुरि समस्तिनि सिङाव जायफोर बेमार आजारनि ट्रिटमेन्टनि थाखाय सहाय बिनानै दरखास्थ होदों, बिथांमोननो चेक होनाय जाबाय। आरो बियो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि नेतृत्व मुख्य मन्त्रि साहाय्य फान्ड बिनिफ्राय होनाय जादों। साफा साफा एमएलएनो बेमार आजाराव हेफाजाब होनो बा स्टुडेन्टफोरनो हेफाजाब होनो थाखाय 50 लाख करि होयो बोसोराव। बिदिनो दिनै लास्ट सोलोंथाइ माबायाव बेमारिफोरनो होनाय जादों। दिनै 70 जननो होनाय जादों। दरखास्त'खारिथ' बहुद दंमोन, गासैनोबो होजोबनो हाया, बेनिखायनो जिखिनिखौ जों हादों बेखिनिखौ होबाय। आरो जोंहा बेबायदिनो बिटिसि सरकारनिफ्रायबो गियान सोरां बिखान्थि आरो अनसुंथाइ बिखान्थि होननाय मोननै स्किम दं। आरो बे स्किमाव बे गियान सोरां बिखान्थिनि थाखाय बोसोराव सासे एमसिएलएनो 10 लाख होयो आरो माबानि थाखायबो बे माबा अनसुंथाइ बिखान्थिनि मुङावबो 10 लाख करि होयो। आरो बेखौनो जों रानलायनानै बेखौ स्टुडेन्टफोरनो, प्रत्येक स्टुडेन्टफोरनो जों 5000 करि होयो। आरो थांनाय बोसोरनि 10 लाखखौ जों इतिमধ্যे होजोब्बाय आरो अनसुंथाइ बिखान्थिनि जिथु 10 लाख थाखा, बेखौ जों होजोब्बाय। अनसुंथाइ बिखान्थिनि खेथ्रआव मालाबा एसे सोरबा एसे खम, सोरबा एसे बारा मोनो, खारन माबाखौ नाय सिटुवेसनखौ नायनानै जों बेखौ होनाय जायो। आरो दिनै जिखिनि होदों, केन्सारफोरनिया हयथ' सोरबा 30,000, सोरबा 20,000 मोनदों आरो बे फिसा फिला बेमारफोरनो 5000 करि होनाय जादों। आरो बेनिखायनो जों बेबायदिनो होदों। थोजासेथ' जों होनो हाया, जिखिनि दं बेखिनिखौ होनाय जादों। गर्जन मोसाहारिया खुनु जनग'स्थिजों रिकगनाइज खालामजानाय लिडार नङा। आरो इंलिसाव मोनसे बाथ्रा दं, "Empty vessel sounds much" होननानै। जायहा जेबो मैल्य गैया, बे ब्लां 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 खुगासिनो बुङो। बेनिखायनो बिनि बाथ्रायाव खुनु मैल्य गैया आरो बिनि खोथायाव रावबो गुरुत्त'बो होआ। बि जि स्टेटमेन्ट होयो, बास्तबखौ होनानै, रियेलिटिखौ होनानै खुनु दिन बुङा, जास्ट गोसोआव जि फैयो बेखौनो बुङो। बेनिखायनो बिथांनि खोथाजों रायजोफ्रा रावबो सोलिया, रावबो खोनासङा। कर्नाटकनि जिथु इलेकसननि रिजाल्ट, बेयो जिहेथु कर्नाटकआव बिजेपिनि सासन गैखायामोन, दङमोनब्ला बेखौ बिथांमोना थांनाय बाराव बहुद माबा खालामनानैसो मावगोन, बहुद पलिसि खालामनानै, बहुद माबा खालामनानै मावगोन, षडयन्त्र कनस्पिरेसि खालामनानै बिजेपिया सरकार दादों। बेनिखायनो दा बेनि एगेन्स्टै रायजो राजानि मोनसे सेन्टिमेन्ट दंमोन। बेनिखायनो हयथ' बिजेपिखौ देरहाहोआलासिनो कंग्रेसखौ देरहाहोदों। दा एखे बारहावा गासैबो हादोरनि गासैयावबो सोलिगोन होनना जों बुंनो हाया। टाइम सिटुवेसन बियो गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जायो। जों कंग्रेसनि मावथिफ्रा रंजादोंबाबो एक्सुवेलि ग्रास रुट लेभेलाव रायजो राजानि सेन्टिमेन्टआ मा जानानै दं, बेखौ जों बुंस'नो हाया। बेनिखायनो कर्नाटकआव कंग्रेसआ देरहादों होननानै आसामावबो देरहागोन, बेनि खुनु गेरेन्टि गैया। बेखौ समासो देखायगोन। नायनोसै समा माबायदि जायो। खारन कंग्रेस दासिमहालागै कंग्रेस वर्कारफोरनि गेजेराव जों बेबायदि मोनसे एक्जिस्टिं गभमेन्टखौ फेजेननो हानाय बेबायदि माबा मामोन, बेबायदि बारहावाखौबो नुवाखै। आरो कंग्रेसनि जायफोर लिडारफोरनि जिथु कारिसमा, देरहानायनि जिथु मा किलिं इनस्टिंक्ट, लिडार हिसाबै, पार्टि हिसाबै, बेखौबो जों दासिमहालागै नुनो मोनाखै। बेनिखायनो जुदि कंग्रेस लिडारफ्रा सानदों जे एबार कंग्रेसनो देरहासिगोन, बेयो बेसेबां बास्तब जागोन, बेखौ समासो देखायगोन।